खुलुमबाय नोंथांमोन। जों दायो दंफैयो गरायसर ओनसोलनि सिङाव थानाय सोमलिबारि गामियाव। जों जोंनि अफिस डिउटियाव एसे साइट भिजिट फैदोंमोन। बेवहायनो जोंनि जा लकेशन सेरावहाय मोनसे बाथौ मन्दिर लुफुंबाय थानाय जों नुनो मोनबाय। बेयावहाय दान्दिसे जोंनि कामान्डारजों लोगोसे जोंनि कलिगफोरजों एसे टाइम पास खालामफैबाय। नै जोंहा कामान्डार बिथाङा, नै जोंहा आरो सेकेन्ड कामान्डारा। किबा কৈছে? वाव, जोबोर गिदिर बाथौ मन्दिर लुफुंगासिनो दं। बाथौ थानसालि मन्दिर माने बहुत गिदिर प्रजेक्ट। মণ্ডল দা টাইম পাছ কৰিবলৈ আহিলোঁ, যিহেতু অফিচাৰসকলে আহি পোৱা নাই। ৱাও, পঢ়াটো কিন্তু কম, ইমান সেনেকৈ পঢ়া নাই। হাই ছেকেণ্ডেৰী নে কি পাছ কৰিছে দেখি, হাই ছেকেণ্ডেৰী পাছ কৰা। আকৌ এইটো হেৰি ইংলিছ মিডিয়ামত কেমেৰা খবাৰে কৰিব নোৱাৰে। জাষ্ট মোবাইলটোৱে লৈ থকা নিচিনা হৈছে। जोबोर मोजां लकेशन। गरायसर टाउननि सानजा खोला खना ओनसोलाव सोमलिबारि ओनसोल। जोबोर गिदिर, लुफुंजोबनो हायोब्ला लुफुंजोबखांनायनि उनावहाय जोबोर समायना नुगोन।